लागाबाय जोंना आइनाराम फंबाया होगासिनो एवसिगासिनो आंसो सुवानि जोंना गमजमा हनै जौ गोरान लाखाबावबाय थेवबो सोरबा लङि बोखोना एवसिगासिनो सिगासिनो बिलाय नुमाखै खामसा बबावा बिना सिखाया 2 नम्बरसो गेसाव गैया नै माबायदि प्लास्टिकआव जारौ जारौ खननानै लाबोखादो आरो ना माबायदियाव सिनियानो हाया होननानै थाइजौबा जाला दे जागाजों बिराद गोथाव गैलालै रायजोफोरनो दिनै आमसुवानि हाग्रा एवग्लांखांजोब्बाय रायजोफ्रा ओमफ्राय आंहा नै लेट जाबोबाय दाबसे बेरायहैनानै थेवब्लाबो ओंखाराबा खना नाङो आरोना ओमफ्राय दाथ' खनाया नांगासिगोन फुङावनो एवनायमोन नालाय ओमफ्राय आङो दाबसे जायगायावसो दंहैयोमोन ओमफ्राय फैबाय आङो हास्लाबफैयासै दाथ' खनाया हाफ बेलांनांसिगोन फुङावबाबो सानसेयावथ' 300 थाखा लायोमोन नालाय ओमफ्राय दा हाफ बेलायाव 150 दा 150 हाफ बेला एसे सेफ जायो खोमा होननानै आं फैफिनबावबाय आरोना आमसुवानि एसे ब्लग भिडिअ खालामनो होननानै एवलांखांजोब्बाय नै लागाव एसे खनिया 50 थाखासो सेफ जाबोन जाबाय आंहा 50 थाखासो सेफ जाबोन जाबाय रा दा थांनोसै ओरैबो सिम मोनबायनो माबा थांनोसै जोंना नै खना खना हाग्रा एवग्राफ्रा नायलाय रायजोफ्रा नै ओरै आमसुवानि लागासिनोलै दे लादो आं ओरै नुजाहैनोसै फाइनालि दायो रायजोफोरखौ लोगो मोनफैबायानो हनै एवगासिनो जों लागोयाव इउटुबार दं आरोना नै इउटुबार दं खेबगासिनो दासो फैबाय नै इउटुबारा रायजोफोरखौ नै लोगो मोनफैबाय फाइनालि हाग्रा एवदों एवाखैलाय एवदों माथो बोरो वा बेसे बुरजा एवखोनो बुरजा एवबाय एवबोजोब्बाय नै ओरै बेसे बुरजा एवनांगौआ गासै बुरजा दं जोंना मोसौआ लागा आयौ मोसौआ नै सौलायनो नागिरदों हुइ हिर' आयौ सौआथ' बियो मबाइल हिर' आयौ हिर' आयौ माइरि सौलायनो आइनारामा दासो फैदों हिर' आयौ हिर' माइरि हिर' हनै बिजों नाथारसै मोसौजों मानसि सौलायदों मेंगोन सालायलांबाय बे नाथारा आयौ बिगोमाया सोबायसो नै हनै बिगोमा आयौ बिगोमाखौ नै सोबाबा गियो बे देरहाबाय होनो आदा दे बुंलाय खिथालाय नै मानि थाखाय हाग्रा एवदों दे खिथादोब्रा एसे आमसुवानि एवबाय औ ओमफ्राय थाइजौ खान्थाल जायासै बोरो जाबोबाय जौ लोंबोबाय लागाव नङा थाइजौआ नै थाइजौ आदा ख्रां दानफुगासिनो आरो बियो नै जोंना आदा नै जोंना आदैया एवसिगासिनो ओरैनो आदैया एवगासिनो आदा सिन्दु बोलो होदों दे आमसुवानि नङा होमबा थाब रज'यैनि सुवा जाथों हाग्राफ्रा नङा जामब्रियो लागाव जोंना नै ओरै फंबाय दैमालुआ एवसिगासिनो जोंना आयौ सिखाया देन्जारसिम ना नांबानो नै ना आफावसिनोथ' एवसिगासिनो नै ओरैजाय मोनसे गामियाबो एवबाय आरोना नै आदा बब्रा मानि थाखाय हाग्रा एवदों लागाव आनारस आं मोनजागोन ना मोनजाया मोनजायोना माला लेबगोन लेरख' मोनसे गामिनि आरो मोनसे गामिनि लोगो मोनलालाजोब्बाय नै लागाव लागाव नै जोंना इउटुबारा भिडिअ खेबगासिनो आलासि बेनो गिदिरा बेखौनो जागोन जों दिनै मेजेम खासि नोङो हाग्राबो एवनांला जेबो नङा खेब लानानै दामैदो फोथाराव खेब दामैनांगौ गावबुरा सार मा डिसिसन लागोन दे खिथाहरलाय रायजोफोरनो हाग्रा एवनाय न'नि जानानैसो ओमफ्राय दा बेलासि फांसन दं फोथाराव माने मोसानायबो थागोन बल खेलाबो दं बोराय सेंग्रा ओमफ्राय बिदिनो प्रग्रामा एसे लादों आरोखि बिराद मोजां माने कालसारबो लादों स्पर्ट्सनिबो लादों एसे मोजां जागोन दिनैनि बे आमथिसुवाया देग्लायना माने साबसिन जाथारगोन जानाय गैया 100% जानाया माने दा एसे माबानोसै दरनै दरथामसो खन जाहोनोसै आरोखि जोंना गावबुरायानो माबा न'नि जानानैसो होनना बुंबाय मा खालामबावनांगौ बेदरखौनो दरनै दरथामल' जाहोगोन होनना बुंबाय मा जाबावगोन एफा खस्थ' एवबाय आमथिसुवानि मुङाव एसे जानांगोन आरोना बुरजानो नङा होमबा दायो नै गामिनि लामा हाबफैलायबाय आरोना दा एवलायबाय नै दा नै ओरै फैगासिनो माखासे दंबावो रायजोफ्रा
गेजेयाव होबाय दाना नै लादोब्रा आसलखौ लागाबाय नै जोंना आइनाराम फंबाया होगासिनो एवसिगासिनो आमथि सुवानि होख्लायबाय आरो दिनै जागोन लोंगोनबो रायजोआवबो लोब लोब मानसि हनै ओरैबो ओरैबो हाग्रा एवनाय दुल दुल होख्लायखाबाय एवनाया मा खालामो खिथाहरदो रायजोआव रायजोआवथ' गासिबो जानाय लोंनाय दंजोबो गोजा गुफुर गासिबो आबगारि दङ आरो जोंनाव गमजमा हनै जौ गोरान लाखाबावबाय फैगासिनो लासैनो एवसिगासिनो बोरमा दं अमा दं आरो अमा जायैया ना दङ कम्बल काट खासि दङ दाउ अमा खासि दङ लकेलबो दङ अमा बोरमा गासिबो दंजोबो आरो हौ फैगासिनो लैहोर लैहोर जोबनो गैया रायजो लासैनो हौ नै थांजोब्बाय नै गासिबो ओरै जाजोबा हनै एवसिगासिनो सोरबा सोरबा लङि बोखोनाय एवसिगासिनो बिलाय नुमाखै खामसा हख्लाय होख्लाय जाया गागेब बिना गागेब जाया बौवा बिना सिखाया 2 नम्बरसो खम जमाथ' गोजा गानलायदों हनै जौ आबगारिबो लादों जोंनानो आइनारामा लागावबाय फैबाय दोनै केमेरामेना दोनै नैलाय जयहिन आमसुवानि नङा होमबा बा आन्दार खान बा होलांबाय एसे हले आन्दायलांबाय माबा खालामहैसिगोन हंकंआव नै आमसुवानि थाइजौ लागायबाय जोंना आसलफ्रा इउटुबारनो मा चेनेल आइना बड' माबा सरि बावबाय जागासिनो जोंना नै थेख्ला गुरजोबलाय आं सिसानो हरलाय बेखौ गोदै नङा मोजांथार आं नैखौ सोमसै गोखैसोलै खिन्थु खैसिब जाबाय नै फंबायफ्रा जाना हो हरलाय नोंनाबो एसे जाना जानोसैलै नै आमसुवानि एसे आनारस मोनजोबावनोमोन ब्र' गोमोना गोदैथार ना बरिया गैला जोंना खान्थाल गोमोन हांग्राया लाखिनो हासै गिब्रुफैजोबबाय गाहायाव नै हैस बम होफैजोबबाय नै बम खान्थाल गाखोग्राया नै जानो दे आंबो एसे लेबना होदो आं मोनजायाखै आंना जायालै नै आंना जासिनासै जायोलै लिप मिलायनांबाबो सोरबा गय जादों सोरबा खान्थाल जादों नै खान्थालाथ' गोथावमोन मानो बिदि दामफ्लेजोबखो जायो गोदै दंना जाबाय मा जानो हाया नै जोंना आदैया माबायदि थाइजौखौ लानानै दोनफैदों रायजोफोर जानो थाखाय प्लास्टिकआव लानानै बा नोगोर जारौ माने थाइजौआ हलै नायलाय दे जानानै खिथाहरदो रायजोफोरनो नाहराबो गेसाव दंना गैया खिथाहरदो गेसाव गैया नै नायनो हागोन गेसाव गैया नै मिस्टि बरिया मिस्टि ना र' आं जानि आं खान्थाल जाग्रोनि खान्थाल माबायदि होनदों सिनियानो हाया थाइजौआ एसे आलदा आरो नङाबा बरिया थाइजौआ आंबो मोनसे लानोसै प्लास्टिकआव जा जमा खालामनानै रायजोफोरनो नै गेसाव गैया गैनाया थाइजौआ गोदैथ' बिराद गोदै बरियानो आंबो जानोसै र' आयौ नै रायजोना गय बागाना रुमबांलै माइरिबो दाख्लैसो हाग्रा एवलायबाय आरो नांगौ साफानो रायजोयैनो बिराद रुमबां गय बागाना आयौ जोंना ओरै गावबुरा सारा आमसुवानि माबा जादों नै गावबुरा सारा नै एवनो गनजोबा आरो ना रायजोफोर ओमफ्राय मा जाखो खान्थाल जाबाय थाइजौ जाबाय आनारस जाबाय जाबाबो जोबा आरो ना ओमफ्राय नै एवनांगौ बिराद दंबावो नै बिराद दंबावो नै हाग्राजों हाग्रा नै एवजोबनांगौ हाग्रा बे स्कुल गामिनि LP स्कुल उफाय गैया रायजोफोर गोलोमस्रावलायनाय एवनांबाय आरो ना नै सिखायाना बायलाजोब्बाय ओमफ्राय नै नायलाय फाग्ला बायदि
Nih Gaupura Sara nih editing kan nagar pemain ribu. Kuripi kuman lihu maraksim hei. Kuripi ya. Kuripi. Oh. Kuripi ya. Gaupura aja naik YouTuber. Video editing kan nagar ding nih. Nih, napa jalan deh kain master long leh benar salah. Editing kan nagar baik. Asalah. Sinyal long leh bojeng laga naga Gaupura singkran. Ngomong besar. Sar, editan macam kalam. Nih bisa nih YouTuber leh mere bojeng laga. Rau bu pusha mengra gaya ampre. Dolar. Rau bu dolar nih mans gaya ampre. Kukulam kalam pun juga. Dolar jalan nih. Uribaji. Ini nih YouTuber aja. YouTuber jangan ibu. Semoga Gediman. dolar kan bisin coy, abe cinpat. Dolar bisin nih, jangan murah bisnya murah kita bu. Dengan dolar bisin apa tahu nih? Dolar bisin. Dolar kan bisnya leler bi. Amerika gurib kalam kaget. Wah. Jumbai nih, jum coy. Coba, malah editing bukan Edit. Amerika po, saya po. Kita cuma aja naga minyak sekolah, LP sekolah. Mama siapa kan dengar aja, Amswani. जोङो आमथिसुवायाव जोङो बोसोरखालनिखौ एवबाय एवनानै जों फिनिश खालामनानै जोंना रायजोआव एसे सावरायनांगौ दं हिसाबै जों दा सावरायनाय हिसाबै जों जमा जाफैबाय दा बेखौ जों सावरायगासिनोसो ओमफ्राय पास जाथ'वाखै आरो खामानि गैला जोंना दा बेलासियाव दा बल जोनाय बेनि अनगायै जेबो माबा गैया बोराय सेंग्रा जोंना सब समाय बोराय सेंग्रा बोसोरै एयारखाल हिसाबै जोयो जाहैबाय बोसोरे बोराय देरहायो ना सेंग्रा देरहायो बांसिनानो जोङो बोरायासो देरहायो बे आरो नोङो देग्लायबा मा बेखौथ' जों बुंनो हाया जाहैबाय बारनि खोथा जाहैबाय सेंग्रानिया दाबो दंब्रा दा नोंसोर बोरायमोन नालाय दा बोरायाव देरहानाय लागासिनो नोंसोर दाबो जोङो बोरायनि माबायावनो गैया माने बोरायाव थांनोबाबो जों सेंग्रानि माबाखौनो उल्था बोरायाव थांनोबाबो सेंग्राखौ फेजेनगासिनोसो दं नङा होमबा ओमफ्राय बेदर दंना गैया नो देरहानायनि सैद' 20 केजि दं 20 केजि माबा अमा बेदर देरहानायल' मोनजागोन ना जेननाया मोनजागोन जेननायबो देरहानायबो मोनजागोन खिन्थु एसे बांसिन मोनजागोन आरो बै जाय जेनो बेखौ जोङो एसे खम खालामगोन एसे खमबो खालामा ओमफ्राय बुंनायावनो उसुबिदा जायो नालाय बे आरो गैलालै होमबा सेंग्राफ्रा मा होनोथाय दे जोंना नै सारा आदा नरेश्वरा खान्थाल जादों नामा बिदि नङा नरेश्वर नामा बिदिनो मा नोंलाय नामाबो नङा नोङो